हेलो लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ आरो फिन खनसे बरायनानै लाफिननाय जाबाय जोंनि बिटिसि आवहाय दासान्दि कक्लाबारि समस्तियावहाय उफ्रा बिसायख'थि जाहांहां अबस्था जाना दङ आरो बेजों लोगोसे बे केम्पेइनाव जेरैबायदि सोलिलायदों जेरैबायदि खोथा बुंलायबाय थानाय नुनो मोन्दों थ' सासे टिचार सासे बारग' फोरोंगिरि बिथाङा जेरैबायदि खोथा बुंदों बिनि खोथा बुंनायखौ बिटिआरनि कयेकटा दफानि बारै मोजां गुवारै फोरमायनानै होदों आरो नोंथांमोना बेखौ नायलांबानो जागोन आं दिनै गोबां खोथा बुंनाय नङा बिनि बारैसो कयेकटा खोथाखौ खारन बिनि खोथाखौ आं गासैखौबो खोनासंजोबदों नायदों जेरैबायदि खोथा बुंदों मोजां मोनदों 26टा लामा बानायदों होननानै बुंदों बेखौबो क्लियारै होदों बियो बिदिब्ला नायलांदो लोगोफोर फैनायनि माखासे कारन दङ जोंहा बर्तमान बेयाव मोननै पार्टी दङ इउपिपिएल आरो बिपिएफ मूलत साब्रै केन्डिडेटआ मोनसे अबर'नि दं मोनसे भटार पार्टी आरो मोनसे बिपिएफ आरो बे इउपिपिएलनिफ्राय मन्टु बर' आरो जोंनिया जाबाय शंकर बसुमतारी आरो आं बे शंकर बसुमतारीखौ पसन्द खालामना फैनायनि गोबां कारन दङ आं गुबैयै दा मोननै पार्टीखौ लादों इउपिपिएल आरो बिपिएफ आंनि नोजोराव बिपिएफआ इउपिपिएलनिख्रुइ जथेस्थ' मोजांसिन जानानै दङ कारन माने बै जिथु बिटिआर सुक्ति जादोंमोन बे बिटिआर सुक्तिफोराव आं माखासे गोनो गोथो मोन्दों आरो बे गोनो गोथो मोननानै खायसे खामानिफोरखौ आं दाबो पसन्द खालामनो हायाखै मेम'रेन्डाम सेटेलमेन्ट बेवहाय मोनसे बाथ्रा लिरनाय दङ जे बड' अर्गेनाइजेशन फर ए कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युशन टु देयार डिमान्ड्स व्हाइल किपिं इनटेक्ट द टेरिटरियेल इंटीग्रिटी अफ द स्टेट अफ आसाम बे एकर्डआव बुंनाय जादों कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल द कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल बे सल्युशना आसलथे बर'फोरनि थाखाय जानो हायाखै खारन जों सेपारेट मोनसे स्टेटनि थाखाय दाबि होबाय दंमोन एनडिपि एबसु लोगोसेनो बै समाव प्रमदआ बुंदों जे आलादा रायजो मोनाबा आं एमपि माबा एमएलए एख' जाया थिग बिदिनो एनडिपिआबो आलादा रायजो मोनागौमोन जों खुनु मोनसे सुक्ति जाया आरो बेनिखायनो बै सुक्तिखौ मानसिफ्रा सानदोंमोन जे बिराद गिदिर सुक्ति जामारबाय रायजोखौ मोनमारबाय रायजोफोरा इनायनो रंजादोंमोनबो नाथाय गमामायै नुबाय खिन्थु जेबो जायाखै बेवहाय अबजेक्टिभ एन्ड अफ द एमअएस बेवहाय जिथु लिरनाय दं बे लिरनायखौ नायोबा खिन्थु बियो बिटिसि हिसाबैनो दङ जास्ट नामखौ माने रिनेम खालामदों माने ओरै लिरनाय दं द एक्जिस्टिं बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट बिटिएडि सेल बि रिनेम एज बड'लेण्ड टेरिटरि रिजन कम्प्राइजिं एरिया कभार्ड आन्डार बिटिएडि थाखानाय सिमाखौ लानानैनो जास्ट रिनेम खालामदों आरो ओमफ्राय बेवहाय आं मोनसे गिदों आरोबाव इनक्लुजन अफ भिलेजेस कन्टिगुआस टु बिटिएडि एन्ड हेभिं मेजरिटि ट्राइबेल पपुलेशन एज डिमान्डेड बाय बड' अर्गेनाइजेशन माने बर' गौथुमफोरा माखासे एरिया बारायगोन होनना बुंदों जायफोरानाखि बर' दानि थाखानाय रायजोजों कन्टिगुआस बर'फोरा बांसिन जागोन खिन्थु जों नुबाय सोनाबखै बेंगल थाखाबाय साहा हाजो थाबाय खोलाखै मोनखाया सानजाखैबो जिथु पास नयनि सानजाखै जों बेरायबाय जों माखासे मास्टारफोर थांना नायबाय एकेबारे कन्टिगुआस खुनु बर' मानसि गैया गतिके जागोना बोरैहाय जों बेखौ एसे सानदों आच्चा जाबा मोजां बाथ्रा जों वेलकाम खालामगोन नाथाय नैबे मोनसेखौ जों इनायनो गिदों एक्सक्लुजन अफ बर' भिलेजेस कारेन्टलि बिटिएडि व्हिच आर कन्टिगुआस टु नन 6 शेड्युल एरियास एन्ड हेभ मेजरिटि नन ट्राइबेल पपुलेशन बेथ' एकेबारे सम्भब जाना दङ बिटिएडिनि सिमायाव थानानै जायफ्रानाखि नन बड' जागोन कन्टिगुआस जायोबा बिथांमोना मोनगोन मेजरिटि जायोबाथाय आरो बे बेबस्था दा थांबाय दङ बेनिखायनो दाजाबनाया गोरलै जानानै गैया खिन्थु दानख'नाया इनायनो गोरलै जाना दं ओमफ्राय मोनसे बाथ्रा बिराद डेन्जारासनि थाखाय इनक्रिज इन कन्स्टिटुएन्सिज अफ बिटिसि आप टु द मेक्सिमाम अफ 60 सीट्स आफ्टर अल्टारेशन इन द एरिया उइदाउट एडभार्सलि एफेक्टिं द एक्जिस्टिं पार्सेन्टेज अफ रिजार्भेशन अफ फर ट्राइबेल्स बयबो नङा बड'लेण्डनि समस्या 60टा जागोन आरो बे 60टा समस्यायाव बर'फोरनि थाखानाय जिथु ट्राइबेलनि रिजार्भेशन बेखौ सोलायालाबानो लाखिगोन जों मा बुजियो कन्स्टिटिउसननि जिथु ट्राइबेलनि रिजार्भेशना जाबाय 100आव 10 आरो 100आव जुदि 10% जायोबा 60 जों बेसे मोनगोन 6टा मोनगोन खिन्थु जोंहा आगोलनि बिटिएडिआव दंमोन 40टा समस्ति बिनिनो 30टाया एसटि रिजार्भ आदार 5आ जाबाय जेनेरेल आरो आदार 5आ जाबाय माबामोन स्पेसियेलमोन गतिके जों दा गोमानो थांदोंना मोननो थांदों फारसेखै डिसिनि जिथु 16टा पावार होबाय बे पावाराव खालि पावारखौ नायबिजिरनो होदों होननाय बुंदों खिन्थु बेवहाय मा लिरनाय दङ डिसि दैट दे विल प्रिपेयार एन एक्शन प्लेन एन्ड गेट इट एप्रुभ एनुवेल एक्शन प्लेन एन्ड गेट इट एप्रुभ बाय प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिटिसि विथ रेसपेक्ट टु द साबजेक्ट एन्ट्रास्टेड एबभ फर द पार्पास अफ देयार पारफरमेन्स एप्रेजल टु बी फरवार्डेड एनुवेलि टु द पार्सनेल डिपार्टमेन्ट गभर्नमेन्ट अफ आसाम माने डिसिआसो बै 16टानि माने एक्शन प्लेनखौ लागोन आरो बेखौ एप्रुभ लागोन बिटिसिनि प्रिन्सिपालनिफ्राय आरो मा जादों जायाखै बेखौ लानानै आसाम गभर्नमेन्टनि पार्सनेल डिपार्टमेन्टआव हरगोन
दा होमबाना जोंना बिटिसिनि पावारा बहा थाहैखो बिदिबा इलेक्टेड जाय एमसिएल बेखौनो खामानि गैला एमसिएल मावनो गोनां थाखो बेखौनो जों साननानै इनायनो गिदोङो आरो बेफोरखौ लानानै जों एसे सानदों आरो 7.2 नि बेलायाव मा बुंगोन जाय बिथांमोना दिनैसिम होखारजागासिनो दं होखारजागासिनो बिदि होनाय जादों खारन बे जोंहा जिथु दा बर्थमान जों नुबाय दं बर' एरियाफोर माखासे जायगाफोराव बर'फोरखौ खना खनला होखारबाय दङ बेयो बिथांमोननि प्रिलिमिनारि स्टेप माने फारसे एवगोन बिसोर हायोबा हाग्रामाया 17 बोसोर रायजो खुंदोंमोन बे 17 बोसोर रायजो खुंनायाव खुनु बर' गामिजों एफेक्टेड जानाय बिदि नुवाखैमोन होखारजानाय नुवाखैमोन खिन्थु नै बावैनो जोङो मोननै गामि नुबाय आरो दाखालि बावैसोमोन नामा ससियेल मिडियाआव ओंखारबाय प्रमदआ बुंदों मा जे सरकारि हाफोरखौ ओरैनो एभेक्सन खालामनाय जागोन आसलते हाफोरा सिगां सरकारावनो थायो ओमफ्राय बेफोरखौ जेब्लानाखि दखल खालामो बेखौ लासैनो फारि फारि सिस्टेमाव लानानै मियादि खालामनानै जायो खिन्थु दा बर्थमान जुदि सिदा एभेक्सन खालामबा होमबाथ' जोंनि बे ओनसोलाव गोबां एरियानि एभेक्सन जागोन बे जोंनि थाखाय जोंनि सरकारा जुदि जों बेखौनो खालामबा जों बोरै सहायनो हानो बेनिखायनो जों बायदि खोथा साननानै दिनै आगोलनि हाग्रामा बिथांखौनो जों नुबाय कम्पारेटिभलि बेटार आरो प्रमदआ जि समाव सुक्ति खालामदोंमोन एनडिबिफोरखौ आन्दाव दोन्दोंमोन खारन इउजि ब्रह्मआ बुंदोंमोन आफ्टार दा एकर्ड डे जे एनडिबिफोरा जोंखौ फोथायनानै मेगन मिसिबनानै सहि होबाय गमामायनो एनडिबिफोरा सुक्तिनि आगोलाव ज' जानो मोनाखैमोन आलदा फज'दोंमोन बिथांमोननो फरायनो होआखैमोन बिथांमोनखौ स्टेम्प खालामना नायनोबो होआखैमोन आरो बिथांमोन बाध्य खालामना सहिखौ लादोंमोन सहिनाव रन्जना गाबदोंमोन आरो बे सुक्तिखौनो मा सान्ति माने जों मा बुजियो जोंनि साननायखौ मावफुंनो हानाय गोजोनै गथ' गथाय बयबो रुजु रुमुला थानो हानाय बेखौ सान्ति होनना बुङो मावनो लुबैनायखौ खिन्थु दिनै रन्जना बहा दं जायहानाखि गेदेर सिमां दंमोन जाय सिमांखौ दिनै मावफुंनाय दायित्व बिथांनिमोन आरो बै सिमां नुग्राया दिनै जेलाव दं खोमसि जोबथेसालियाव बिथांनि हिन्जाव बिथांनि गथ' गथाय दासिमबो बांलादेशआव दं नुलायाखै बेनि गेजेरावनो मोनसे सोंथि दैखाङो सान्ति सुक्ति जाबाय होननानै दिनै बिटिसिनि सिएम प्रमद बर' बिथाङा बुंबाय थायो नाथाय बिटिसि सान्ति सुक्तिनि उनावनो जे साबैसे बर' लाइमोनफोरा जिउ गोमादों थैगासिनो दङ साबैसे बर' लाइमोनफोरा थैगासिनो दङ आरो बे जिथु दाखालि बावै फेक एनकाउन्टार जाबाय एनकाउन्टाराव बिसोरनि न'खरनि मानसिफोरनो जिथु एपइन्टमेन्ट होदों बे एपइन्टमेन्टआ जेबो जायाखै बेयाव मा सेलारि होगोन मा दोनगोन बे तथ्यआ आंनि आखायाव दं आरो बिनिफ्राय मा होनबाय थायो प्रमद मोना जे हाग्रामाया 17 बोसोर जाख्ल'बायबा नै लेटेस्ट दाखालि बावैनि बड'लेण्ड एसेम्ब्लिनि कुइसनाव अपोजिसन हरदोंमोन जे बड'लेण्डआव बिटिसि जानायनि आगोल पाक्का दलङा बेसेबां दंमोन 19 मोननो ओमफ्राय आफ्टार दा क्रिएसन अफ बिटिसि बेसेबां जादों अब्ला मा होनदोंमोन बिथांमोना फिननायाव 2990 बिदिबा 19खौ दानख'योबा बेसेबां मावजाखो हाग्रामानि दिनाव 2971 ओमफ्राय बिथांमोना सोंबावदोंमोन बिटिसि जानायनि आगोल लामाया बेसेबां गोलाव दंमोन पाक्का लामाया अब्ला होनदोंमोन 238 हाफ किल'मिटार आफ्टार दा बिटिसि क्रिएसन बेसेबां जाखो दासिम अब्ला फिनबाय बिथांमोनानो 4469 देट इज 4469 हाफ किल'मिटार बिदिब्ला 2038खौ जुदि माइनास खालामबा हाग्रामानि दिनाव मावजाबाय 4231 होमब्ला बे बबेनिफ्राय फैखो बे माखासेयालाय मानो जाख्ल'दों होनबाय थायो ओमफ्राय जों नुबाय बै जिथु बाजेट माने एनुवेल एक्सन प्लेन जिथु फैसा हाग्रामानि दिनाव 8 crore जों स्टार्ट खालामदोंमोननो होमबा 2019-20 आव जादोंमोन 671 2020-21आवबो 671 10% बारायबोनांगोन खिन्थु 2021-22 फैबाय मात्र बिथांमोना 650 crore 20,000 गोमाबावबाय आरो बै 10% थाबबाय होमबा जों बारा फैसाखौ बहा मोनखो आं गोरोन्थि बुंना मिथिया खिन्थु आं जिखिनि बेस्ट मोन्दों तथ्य मोनदों आं बेखौ लाना बाथ्राखौ बुंदों बेनिखायनो जोंहा जिहेतुके जों समाजनि मावथि जों समाजखौ लुबैयो इमान दिन आङो जन्मनिफ्राय बै 1968 सननिफ्राय बै समाव उदयासलनि आन्दलन आं नुबोदों माखासे लिडार बिनि उनाव आं रमान स्क्रिप्टआव आन्दलन खालामनो 74 आव आं थैदोंमोनानो खुनु थांखाना फैफिननाङो बिनि उनाव आरोबाव बड'लेण्डनि मुभमेन्ट बायदि मोनबाय बिभिन्न आखान मावबाय गोबां लिडार नुबाय आं बेफोरबायदि जाथिखौ इनाय लामाजों दैदेननाय लिडारखौ एसे खम नुबोदों दा बे समाव प्रमद बर'आ नंखाय खोथाल' होयो खामानि मावफुङा होननानै फोरमायनो सानदोंना नोंथाङा मा फोरमायनो सानदों आं नुनायाव बिथाङा जेसेखिनि बाथ्रा बुंदों खामानिखौ एसे मावाखै मावदों आं मावा होनना बुंखाया जेरै हाग्रामायाबो मावाखै होननायखौ आं फोथाया जेरैहाय बिथाङाबो मावाखैना मावदों बे 17 मासाव जथेस्ट जायाखै खिन्थु बिथांनि जिथु बिगिनिं बे बिगिनिं स्टाइलखौ आं खोब मोजां नुहुराखै दा बे बेलायाव नोंथांमोननि खख्लाबारियावनो बिटिआरनि हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारी बिथाङा 26टा लामा मावबाय होननानै बुंदों बेसेबां सैथो नोंथांमोना बे ओनसोलनि थागिबि आं खिन्थु नुवाखै दाबो माने गोदान बै ओरैनो माबा ग्रेभेल रोड होदों बेबो कमप्लिट जायाखै बिथांमोना फाउन्डेसनखौ लेटखौ खालामनो हागौ खिन्थु कमप्लिट जानाय 26टा बिथाङाबो दिन्थिनो हाया दिनैनि गेजेराव बिथाङा पिक्सार दिन्थिनो हाया होननानै बेखौ चेलेन्ज होनो हागौ 26टा लामाखौ आरो बेखिनि जिमानखिनि नै दा नोंथांमोना जाय लामाजों फैदों बे आगोलनि लामा गोजा
दा आरो मोनसे बाथ्रा ओमफ्राय फेरेंगा आं बिथांखौ खावलायगोन फेरेंगा बिथाङा दाखालि बावै जोंनि बहाय ससियेल मिडियायाव मोनसे बाथ्रा बुंदों हाग्रामाया थै सोबग्रा थाम्फै नालाय थै सोबनो फैबाय हाग्रामाया थै सोबग्रा थाम्फै जानानै फैदोंबा नोंथाङा मानो फैखो नोंथाङाबो थै सोबग्रा थाम्फै बिदिब्ला सासे मानसिया जुदि थै सोबनोनो फैदोंब्ला नोंथाङाबो फैदों नोंथाङाबो थै सोबग्रा जागोन गतिके लजिकआ बेखौ बुंगोन बेनिखायनो डायलगफोरखौ सासे मिनिस्टार जानानै बुङालाबानो गथ' गथायफोरनो खायसे गियानफोरखौ होलांनांगौ एसे दा बे समाव नोंथांमोनहा जिथुके नैबे उफ्रा बिसायख'थिनि गेजेरजों सरकार दानो हागोन हाया बेथ' इउपिपिएल बा बिजेपि जथाय सरकारखा दा नोंथांमोननि बेलायाव जिथु हानि समस्या दं कख्लाबारि नर्दार्न पार्टआव जाहाथे नोंथांमोननि हानि समस्याखौ जों बर' अनलायनानै माबायदियै नोंथांमोना बे हानि समस्याखौ मावफुंजानो लुबैयो दा बेथ' आं होनबाय आं सासे ससियेल वर्कार आं माने बिपिएफनिबो नङा इउपिपिएलनिबो नङा आं दिनै खिन्थु समस्याखौ नुनानै ओंखारबोनाय नंगौ आं बाथ्राफोरखौ रायजोनि गेजेराव बुंनो नागिरदों आंनाव दिनै मोननैबो एकर्ड दं बिटिसि एकर्ड दङ बिटिआरनि एकर्ड दङ आरो थांनाय बड'लेण्ड एसेम्ब्लिनि गासैबो तथ्यखौ आं लानानै दङ आरो बेफोरखौ लानानै दिनै रायजोनि गेजेराव रायलायनानै आं बिथांमोनखौ खावलायदों मा मावनाया गाहाम ओमफ्राय हानि बेला हाखौ मावनायाथ' गुबैयै जोंहा जिहेतुके प्रमदानो शिफ्ट जानानै दङ बे प्रमदा जिखिनि नांगौ बेखौ आसाम गभर्नमेन्टजों रायलायनानै बिथांमोननि गेजेरजों बेखौ मावना होनांगौ आरो रायजोफोरखौ खुनु मध्य बिनिफ्राय बोखारनो नाङा बेसेबांबा जुगनि मानसि बिथांमोना आरो आं सानो बे जानाय नङा आरो जानो ओंखारबाथ' रायजोफोरा दुखु मोनखागोन आरो दुखु मोनबा बिनि रिएक्सनफ्रा गाज्रि जागोन बेखौ खालामनो नाङा जों खावलायगोन दा बिनि बेलायाव नोंथाङा सासे आजिरा लानाय फोरोंगिरि जानानै दिनै पलिटिकेल फिल्डआव ओंखारबोबाय दा बे समाव नोंथाङा बिपिएफनि जानानैनो केम्पेइन खालामदों बे समाव रायजो राजानिसिम मा खावलायगोन सोरनो भट होनांगौ होननानै आं ओरै होन्दों जे जोङो थार बाथ्राखौ नोंथांमोननो फोरमायबाय आं नुनाया आंनि गियानाव आं जिखिनि नुदों रायजोफोरा बेखौ साननानै खालाम खारन जोङो दावगा नागिरदोंना फासयनो नागिरदों जों सान्थि मोनमारदोंना जों डेभेलपमेन्ट जामारदोंना जोंनाव सोलायनाय सोलायनाया जोंनि गेजेराव अनेक बोसोर सोलायबाय थाखाय खिन्थु जोंनो सोलायनाय नांगौ आपवार्ड नट डाउनवार्ड सिंखि थानाय सोलायनायखौ जों नाङा गतिके बे सोलायनाया मोजां जाथों जों बेखौ खावलायगोन आरो बेनिखायनो इलेक्सनाव जोंथ' सानो आं ओरैबायदि बुंनो थाला थुलाहाय हायोबा बिथांमोना माने सोरबा क'वालिसननि फ्रि बारनानै जोंनि गोजाहाय सरकारखौ दानानै जोंहा जथेस्थ' पावार दं जों जुदि बुरजा एमएलए हरनो हायो जों जुदि एमपिखौ मोजां दैथायहरनो हायो जों सरकारखौ सोमावग्लुंजोबनो हायो खिन्थु जों साफा सानैल' जुदि बिजाथि हरनायबा जोंखौ खेराया आरो आगोलनि दिनाव हाग्रामाया सरकारखौ नाखि हमदोंमोन बै तरुन गगैनि दिनावनो सोरखौबा नाखि हमदोंमोन आरो बिथाङा बहुत बुस्थु आदाय खालामना दंमोन खिन्थु बर्थमानाव दाथ' जों जि नुबाय बिटिसिआव 50-50 मथा मथि बिजेपि आरो जोंनि माने 50-50 बिथांमोना जुदि खनसेबो जों जेबो मावनो हानाय नङा बेनिखायनो सरकारखौ सोलाया बिथांमोननि जागोन खिन्थु आङो बे सानैनि मादाव माने इउपिपिएल आरो बिपिएफ जोंनि ओनसोलाव आं बेटार मोनदों बिपिएफखौ बे खारनाव आरो हायोबा फैफिनदों ज' जाना फैयो ना मा फैयो मावबानो दा जोंनि बेलायाव खौसेथि गैलिया बर'जों बर' दा खौसेथिनि बेलायाव नोंथाङा सासे ससियेल वार्कार जानानै मा आह्वान खालामगोन आं बेखौ आह्वान खालामगोन जे थारखौ सिनाय गुमुरखौ सं मा बुस्थुआ नंगौ गोरों गोराफोरजों रायलाय मिथिनो नाजा बेनिफ्राय बेखौ लानानै रायजोफोरा दावगानांगौ आबेगिक नङा दाथ' जों भटआव नुदों मोनाबिलिनि फुं समनिफ्राय थाखा फैसाजों बायलाय फानलाय आरो रायजोफोरानो आजिखालि भटखौ बायाबा जालालै होननानै आरो भटखौ जुदि बायनानै गेलेनांगौबा सासे बिराद गोरों बिराद ब्रिलियेन्ट एक्टिभ दुखियाथार बे बोरै फैगोन रिप्रेजेन्ट जानानै आरो सासे जुदि धोनिया जायोब्ला मोसौ सिखावबो जासिगोन गुन्दायाबो जासिगोन आरो बिदिनो जायोबा हादोरा सेस जागोन बेनिखायनो समाजखौ जों बोरै फोसाबनो बेनिखायनो रायजोफोरा बे बाथ्राखौ एसे सिनसियार सांग्रां जानांगोन थाखा फैसानो सोरबा फैसाखौ होयोबा लानानै गावनि गोसोखौ फाननो नाङा बास बिदि थांबानो जाबाय आरो बेबायदि दानो नांगौ दा जोबथियाव नोंनि नामखौ आं मिथिनो लुबैयो आरो लोगोसे नोंथाङा मा साबजेक्टखौ फोरोंबो आंनि नामा जाबाय बिन'द कुमार ब्रह्म आङो फार्स्ट आं सिमान्त एमइ स्कुलावमोन बेनिफ्राय आङो ट्रेन्सफार जादोंमोन सिके हाइ स्कुलाव एसिस्टेन्ट टिचार हिसाबै बेनिफ्राय आरो एसिस्टेन्ट टिचार कख्लाबारि गार्लसआव फैबाय ओमफ्राय 2050निफ्राय आं हेड मास्टार हिसाबै दंमोन ओमफ्राय दाखालि 31 2002 आङो रिटायार लाबाय दा नोंथाङा बर' थुनलाइ आफादाव मा बिबानखौ मावबोदों बर' थुनलाइ आफादाव आङो आगोलाव प्रेसिडेन्ट बहुतबार जादों सेक्रेटारि बहुतबार जादों नङा जों प्राइमारिनि ओमफ्राय आङो 2005आव बहाय सेन्ट्रेल बड' साहित्य सभा खुंदोंमोन रिसिपसन सेक्रेटारि जानानै आरो बे रिसिपसनाव आङो गरसे फैसा दाहार होआलाबानो दाहार लाखियालाबानो आथिखालनि जितु सिमलायाव थानाय बेंकनि 3 ताला न' बे न'नि नामाव आङो 20 लाख थाखा केस सानना